आसाम पुलिसनि होनाय आनजादाव बाक्सा जिल्लानि सालबारि महकुमानि बेन्दोंआव थानाय सिमुलागुरि गामिनि मोनसे दुखुथिया गोरिब नखरनि हिन्जावसाया मोजां फिथाइ मोननो हादों। बे हिन्जावसानि मुङानो जादों उषा बसुमतारी। सिमुलागुरि गामिनि अमर बसुमतारी आरो जन बसुमतारीनि फिसाजो उषा बसुमतारीया आसाम पुलिसनि आनजादाव 73.79 जौखोन्दो नम्बर लानानै उथ्रिसारनो हादों। बेखौ लानानैनो गामियारिफोरा गोजोननायजों रंजाखांदों। उषा बसुमतारीनि न'आव फैनानै गोबां सुबुंफोरानो बाख्नायदों आरो साबायखर होफैदों। मोजाङै मोजां उषा बसुमतारीया सायख'जानायाव गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आरो डिजिपि भास्कर ज्योति महन्तनो साबायखर जासिदों। मख'नो गोनांदि उषा बसुमतारीनि नखरा जोबोद गोरिब। उषा बसुमतारीनि बिमाया ना गुरनानै स्कुल कलेज फरायहोबोदोंमोन। लोगोसे बायदिसिना जेंनाजों नखर सोलिबोदों। गावनि फरायनायजों लोगोसे नखर सालायनायाव हेफाजाब होबोदों। आंनि मुङा उषा बसुमतारी, गामि सिमलिगुरि। आं इ साख्रिखौ मोननो थाखाय गोबां खस्थ' खालामदोंमोन। नखरावबो गोबां खस्थ' भुगिनांदो। कामान्ड' बेटालियन। बे इन्टारभिउआ 2022 एप्रिल 7 तारिखआव जादोंमोन। गोबां अखाबो हादोंमोन, हाब्रुआव खारनो मोनदो। मा जायगायाव फैदों? बरबरियावमोन। फिजिकेल टेस्टआ बरबरियाव जादोंमोन। बेनि उनाव साइक'मेट्रिक टेस्ट फैदों नालाय, बेयो क'क्राझाराव जादोंमोन। क'क्राझार दिमोलगावआव जादोंमोन आरोना पुलिस केम्पआव। दा दिमोलगावआव थांनाय टाइमावबो बुहुद दैबाना जादोंमोन। बेयाव खस्थ'यै थांनानै फैनो हादों आरोना। दा जोंहा न'खरावबो जेबो गैया। आइमोना जोबोर खस्थ' खालामदो। साबेसे दं ओरैनो न'खराव? जोंहा न'खराव गासै 6 जन। बिब' बिनानाव 7 आरो सासे हाबा जाबाय आब'आ। ओमफ्राय दा जों 6 जन दङ। आइ दं, बाबा दं, रावबो बाबुबो गैया, आदाबो गैया। नोंसा आइ बाबामोना मा मावो? हाजिरा मावो, जेबो गैया। आइया ना खांख्राइ नागिरना फानो। बाबाया माइ हाजिरा हानाय समाव हाजिरा मावो। ओरैनो बेसेसो फरायनाय नोङो? आं BA पास जाबाय। दा बिब' बिनानाव 4आबो फरायगासिनो। जोबोर खस्थ'यै फरायदों आरो। ओरैनो बेसे पार्सेन्ट मोननानै पास जादों होनदों? पार्सेन्टआ 73.79। स्पर्ट्सनिफ्राय ना? औ, स्पर्ट्सनिफ्राय। साबेसेसो ओरैनो पास जादों नोंसोरो सालबारि एरियायाव? जों सालबारि एरियायाव 7 जादों आरो। आंनि लोगोफोरानो ज' थांनो मोन्दोंमोन। इन्टारभिउआथ' फरायनाय माने जोंना साइक'मेट्रिक टेस्टसो जादोंमोन ना। ओमफ्राय खारनाय बारनायखौ बांसिन गोसो होनांगौ जादोंमोन आरो कामान्ड'आव। दा जों इदि फरायनाया इदि जायासै आरो, माने खारनाय बारनायाव बांसिन नाजानांगौ जादों। साइक'मेट्रिक टेस्टसोमोन नालाय, निजिनि नाजानायनि सायावसोमोन। बेखौ जों सारमोनहा जि सोंदों बेखौ खोन्थाबोनो हादोंमोन आरो। बेखिनियावनो। दा बेखौ एपइन्टमेन्टखौ जों 22आव फैगोन होनना मिथियो, 22 सेप्तेम्बराव। दा जेबो खौरां मोनथ'वाखै। लाइमोनफोरखौ आं बुंनो सानोदि बिसोरबो खस्थ' खालामना नाजायो, जों जेरै खस्थ' खालामदोंमोन। होमबानो गासिबो मोनलांगोन, जाफुंसारगोन साननायफोरा। आं बे साख्रिखौ मोननो थाखाय गोबां सान्दुं अखा एख' माबा लायासिनो आं नाजादोंमोन। सानफ्रामबो फुं बेला प्रेक्टिस खालामदोंमोन आरो। बेलासिबाथाय फरायो। फुंनि 5टा बाजिबाथाय आं खारनो ओंखारलाङो। শ্ৰদ্ধাৰ কোকৰাঝাৰবাসী জনগণ, ইয়াৰ দ্বাৰা কোকৰাঝাৰ পৌৰসভাৰ অন্তৰ্গত অঞ্চলত বসবাস কৰা জনগণলৈ এটা জৰুৰী ঘোষণা আগবঢ়োৱা হৈছে। কোকৰাঝাৰ পৌৰসভাৰ অধীনত প্ৰপাৰ্টি বা হোল্ডিং টেক্সৰ সেল্ফ এছেছমেণ্ট আৰু ৰি এছেছমেণ্টৰ কাম পূৰ্ণ গতিত চলি আছে। যিসকলে এতিয়াও সেল্ফ এছেছমেণ্ট বা ৰি এছেছমেণ্টৰ কামবোৰ সম্পূৰ্ণ কৰা নাই, তেওঁলোকলৈ আমাৰ বিনম্ৰ অনুৰোধ, আপোনালোকে অতি সোনকালে অনলাইন যোগে সেল্ফ এছেছমেণ্ট আৰু ৰি এছেছমেণ্টৰ কামসমূহ সমাধান কৰি লওক। তাৰ বাবে আপোনালোকে অনলাইন যোগে প্লে ষ্ট'ৰলৈ গৈ আছাম প্ৰপাৰ্টি টেক্স এপছটো ডাউনলোড কৰি এই এপছৰ দ্বাৰাই আপোনালোকৰ আধৰুৱা কামবোৰ সম্পূৰ্ণ কৰি ল'ব পাৰিব। নতুবা play.google.com/store/apps/ৱেবছাইটৰ জৰিয়তেও আপোনালোকে আপোনালোকৰ কামসমূহ সমাধান কৰিব পাৰিব।
যদিহে আপোনাৰ অনলাইন যোগে আধৰুৱা কামবোৰ কৰিবলৈ অসুবিধা পাইছে তেতিয়াহ'লে আপোনালোকে কোকৰাঝাৰ পৌৰসভাৰ কাৰ্যালয়লৈ গৈ ৱাৰ্ড কমিছনাৰৰ পৰা প্ৰয়োজনীয় আবেদন পত্ৰ অৰ্থাৎ ফৰ্মসমূহ সোনকালে সংগ্ৰহ কৰি লওক। বিতংকৈ জানিবলৈ কোকৰাঝাৰ পৌৰসভা কৰ্তৃপক্ষৰ সৈতেও যোগাযোগ কৰিব পাৰিব। ইতিমধ্যে আপোনালোকৰ সহায়ৰ বাবে মেগা কেম্প কাৰ্যসূচী অনুষ্ঠিত কৰি থকা হৈছে। ধন্যবাদ।